खुलुमबाय आं प्रमोद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ गवालपारा जिल्लानि दुधनय ताङाबारि फालापारायाव हिरणमय खाख्लारिखौ बुथारनाय आरो सानै बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायनि सायाव थार बिजिरनाय होनो फिन एबसुआ सोमावसारनो साखाफारा। दायनिगिरि धन आली तालुकदार बाहार आली, रहमान आली, शेखपुर आली आरो बुरमिना बेगमनि हेंथायै खुद्रिनानै साजा होनो एबसुआ फिन सोमावसारनो साखाफारा। फैगौ 24 जुन मोनाबिलिनि 5 रिंगायाव गंफ्रोमबो जिल्ला एबसुनि बानजायनायाव जिल्लानि गाहाय मावख'आव बनजार हानजा सुरनाय एबा टर्च रेलि खालामनो जिल्लानि मोनफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय मिरु एबसुआ बिथोन होदों। पुलिसनि गुलियाव पल्लभ बसुमतारिया जखम जादों। बकाखाताव दाखायथिनि हानजाखौ थांखिनानै पुलिसआ गुलि गावदों। पुलिसनि गुलियाव पल्लभ बसुमतारि मुंनि सासे दाखायथिया जखम जायो। जखम जानाय दाखाथि पल्लभ बसुमतारिखौ बकाखात महकुमा देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बे जाथाया बकाखातनि आगारातलियाव थांनाय हराव जादों। साथाम दाखायथिनि हानजाखौ थांखिनानै गुलि गावो पुलिसआ। गुबुन सानै दाखाथि बाबु सयकिया आरो गौतम दलेखौ पुलिसआ खानो हायो। पुलिसआ बिसोरनिफ्राय गंसे इटालियान 9mm पिस्तल, माखासे गोथां गुलि मोननो हायो। बे साथाम दाखायथिनि हानजाया ड्राग्स लोगोसे गारि बाइक खावनाय जाथायाव लोब्बा दं होनना मिथिनो मोन्दों। दिनै 21 जुनाव सेबाया HSLC कम्पार्टमेन्टाल आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। HSLC कम्पार्टमेन्टाल आनजाद होगिरि फरायसाफोरा sebaonline.org वेबसाइटआव थांनानै गावबा गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन। मख'नो गोनांदि थांनाय मे दाननि 28 खालारनिफ्राय 3 जुनसिम जाय फरायसाफोरा HSLC आनजादाव मोनसे एबा मोननै आयदायाव फेल जादोंमोन बिथांमोननि थाखाय सेबाया कम्पार्टमेन्टाल आनजाद खुंनाय जादोंमोन। गवालपारा जिल्लानि दरंगिरिनि कासादलाव गिख्रंथाव जाब्रबथाय जानानै सासे बर' आइजोनि जिउ खहा जायो। गुबुन 4 जखम। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय कासादल 17 नं राजा लामायाव गंसे एम्बुलेन्सआ देहा फाहामसालिनिफ्राय रिलिज मोननाय बेरामिखौ न' फारसे लाना फैबाय थानाय समाव कासादलनि काली मन्दिरनि साखाथियाव गुबुन गंसे गारिखौ अभारटेक खालामनो नागिरनायाव दैयाव गलाङो एम्बुलेन्स गारिया। मिथिनो मोननाय बादिब्ला बेरामि बासन्ती ब्रह्म चौधुरीखौ गवालपारानि गंसे देहा फाहामसालिनिफ्राय देहाया मोजां थासारियाव फैनायलाय न' फारसे लाबोबाय दंमोन गंसे एम्बुलेन्सआ। बासन्ती ब्रह्म चौधुरीजों लोगोसे बिथांनि खुरमाफोराबो एम्बुलेन्सआव दंफायोमोन। बे जाथायाव सासे आइजोनि जिउ गोमायो। जिउ गोमानाय आइजोखौ मनमती बसुमतारी होनना मिथिनो मोन्दों। गुबुन 4 जखम जानायफोर फारियै 50 बोसोरनि किकं बसुमतारी, 26 बोसोरनि महान बसुमतारी, 45 बोसोरनि बासन्ती ब्रह्म चौधुरी आरो एम्बुलेन्स ड्राइभार 19 बोसोरनि साजिदुल इस्लाम। जखम जानाय 4खौ दुधनयनि FRUआव थिसननाय जायो। लाख साबस्क्राइबार गोनां बर'नि मोनसे खौरां बिजोंनि इउटुब चेनेला हेक जाबाय। गासै 2,46,000 साबस्क्राइबार गोनां बड'लेण्ड रादाब खौरां बिजोंनि इउटुब चेनेला दिनै हेक जाना चेनेल सामलायगिरिफोरनि आखायाव बे चेनेला गैलिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि। हेल' लोगोफोर, दायो आं दंफैयो दाबसे जायगायाव। बेनो जाहैबाय गवालपारा जिल्ला दुधनयनि नियापुलि गामियाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय भेनिला बिन्स। बियो जों गामि खाथियावनो गार' गामि आरोना, बर' गामि नङा। स' आं बे भेनिला आबाद मावनायखौ मिथिनानै एबा खोनानानै नियापुलि गामिनि निकिलसन ममिन मुंनि गंसे न'खराव आङो बेरायफैदोंमोन। बेयावनो आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिथांनि न'खराव थांनानै आं गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों बे भेनिला आबादनि बागै। बिथाङा आंनो फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भेनिला आबाद मावनानै न'खर सालायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों। लोगोसे बिथाङा आंनो बे भेनिला आबादखौ माबोरै खालामो माबोरै खालामा बेफोर गासिखौबो फारि फारियै फोरमायना होदों। बेनो जाबाय भेनिलानि फिथाइ। भेनिलानि फिथाइनि रेटआ एसे आलादा आलादा जायो। गोरान फोराननाया एसे दामा बारा आरो गोथाङा एसे खम जायो। बे भेनिलानि आबादखौ गुबुन हादर जेरै मादागास्कार, चाइना, इन्ड'नेसिया, पापुआ निउ गिनि आरो मेक्सिक' बायदि हादराव बांसिन नुनो मोनो।
जोंनि इन्डियायाव जोबोर खम नुनो मोनो। नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे भेनिलाखौ मा बानायो एबा भेनिलानिफ्राय मा बानायनो हायो। भेनिलाखौ जानाय बुस्थु जेरै आइसक्रिम, केक बायदि बानायनो हायो। लोगोसे थाव, पारफिउम बानायो आरो माखासे मुलिबो बानायो होनना गुगोलाव नुनो मोनो। बिगोमा निखिलसन ममिना आंनो फोरमायनाय बादिब्ला बे भेनिला आबादखौ बारा जोथोन लायाब्लाबो जायो। बे भेनिला आबादखौ फाथै बायदि गायनो हायो, गय बिफां एबा गुबुन बिफाङाव गायनो हायो। बिथाङा बे आबादखौ खालामनाया 3 बोसोर जाबाय। बिथाङा बे बोसोरावसो गिबि खेब फाननो हादों बे भेनिलानि फिथाइखौ। गिबि खेब फाननायाव बिथाङा गासै 10 केजि फिथाइखौ फाननो हादों होनना आंनो बुंदों। बेनो जाहैबाय भेनिलानि फुलि। बिथांनि नखराव आं भेनिलानि फुलिखौ मोननै रोखोमाव नुनो मोनबोदों। मोननै रोखोम माने मोनसेया एसे गेदेर आरो मोनसेया एसे फिसा। मोननैनिबो रेटआ एसे आलादा आलादा, माने प्राइसआ एसे आलादा आलादा। बेनो जाहैबाय एसे गिदिर एबा गोजौ बिफाङा। बेयो जाहैबाय फिसा, बेनि रेटआ एसे खम। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे भेनिला आबादखौ खालामनो गोसोब्ला बे होखानाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै फुलिखौ लायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना माबोरै गायो माबोरै गाया बेफोर गासिखौबो सोंनानै डिटेल्सआव मिथिनो मोनगोन।